नै प्रजाबस्तियाव न' साखोन सिखोन खालामनो थाखाय गाननाय जोमनायफोरखौ नै साखा फारा खालामगासिनो दं बिथांमोना नै साखा न' सिंखौनो जों साफा खालामगोन हाब्रुआ बेवहाय 1.5 फुट 2 फुट गोथौ दङ नै माइरङा नै सेवजोब्बाय नै आफादगिरिया न' मालिकजों रायलायदों न' मालिकफोरजों रायलायदों नैबे नैबेसिमहालागै एकदम न'नि उखुम मुदासिमहालागै दैया भर्तिक बेनिफ्राय नै आं हाब्रुखौ देखायनि जोंना नैबेयाव लैहोर लैहोर खामानि मावनो फैजोब्बाय टिमा आं हाब्रुखौ देखायगासिनो दं बेबायदि बिदिं पत्र ओरैथ' नै बिदिं पत्र एकदम लेथ्रा फेथ्रा जाजोब्बाय नै हाब्रुआ बेखिनिखौ जोङो जावनानै गारजोबनांगौ न' सिंनिफ्राय गोबां हाब्रु दोलो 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 बिराद गोथौ 1.5 फुट 2 फुट जागोन बियो नै जोंना फंबाया एकदम रेडि ग्लभ्स आरि हमनानै नै जोंहा गानफब जोमफब गानबाय खामानि मावनो थाखाय रेडि आफादगिरि थाबाय ओरैजाय नै जोंहा मालिक जोफोर दं नै ओइ रेडि ना दे फैदो रडफोरजों उरायजोबनाय बायदिसोखा जायगाफ्रानो नै खास्रि बिस्रिलाय गुलुं लालांजोबनाय नै बेफोरावथ' गन होआबा सिलायावनो थाबायनो हाया 1.5 फुट 2 फुट गोदोखायो हाब्रुआ हाबबाय नैबे न' सिङाव जोङो साफा खालामसै